वेलकाम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय जोङो दिनैहाय मामिजों आंजोंहाय बाहेरायाव जाग्रा जाहैनो होननानै थांनो नागिरदों आरोना। माने आङो फास्ट फुड जायो गोबावसैमोन, ओमफ्राय दिनै जाहैनो नागिरदों आरो। ओमफ्राय लुगैनायाथ' बिराद नन भेजसो लुगैगासिनो आङो। ओमफ्राय जोंना दा माने न'आवहाय भेजसो सोलिगासिनो आरोना, मिरामिससो सोलिगासिनो। दा बेनिखायनो लुगैनायखौथ' जाहैनो हाला, ओंखायनो जोङो माबायावहाय बै साउथ इण्डियान खाथियावहाय गाहायावहाय C78 भेज फास्ट फुड कर्नार गोदान खुलिदोंमोन ना, एसे गोबावानो जाबाय। ओमफ्राय बाट आं फार्स्ट टाइम जाहैगोन आरो। बिनि पाव भाजिया बिराद गोथाव। आं खेबसे जमेट'आव बिहरनानै जादोंमोन, थ' बेखौनो स्विगियाव बिहरनानै जादोंमोन, थ' बेखौनो जाहैनो नागिरदों आरोना। बिराद गोथाव जायो बिनि पाव भाजिया, ओमफ्राय बेखौनो जाहैनो नागिरबाय जों। स' नायदो नोंथांमोना जोंनि जानायखौ। नोंथांमोना बेकग्राउन्डखौ इगनर खालामनो हागोन, बिराद लेथ्रा फोसाबाखै आङो। बादोंमोन फुरा उन्दुनानै थादों, मानो होनबा आंना प्रेक्टिसबो सोलिगासिनो नालाय दा मानि, ओंखायनो मेंनानै फैयो, मोनायावसो सफैयो, ओंखायनो बानानै जेबो फोसाबाखै आङो। ओमफ्राय दिनै प्रेक्टिस गैयामोन नालाय, स' बिनिखायनो जाहैनो नागिरबाय आरोना। थ' नायलांबाय थादो नोंथांमोना। ओमफ्राय दा आं देलायखांबाय, दा नायलांदो नोंथांमोना जोंनि थांनायखौ। मामिजों आंजों थांगोन जोङो जाग्रा जाहैनो। थ' जोङो जाग्रा जानो सफैबाय जायगायावहाय। ओमफ्राय आङोहाय साउन्डआ बिराद गाज्रि खोनादोंमोन ना बाहेरानिखौ, बेनिखायनो आङो भइस अभारसो होनांबाय। थ' नायलांदो नोंथांमोना जों मा मा जायो। ओमफ्राय नै जोंना बिमाया गावखौ लाजों गिनानै नायानो आंनिथिं। नैबे चिजनि मम', चिज। ओमफ्राय आङो नै जानाया एकदम हास्लाबलायै जाथारबाय, जानो लुगैनानै फैथारनाय नालाय। पाव भाजिया ओरैबायदि गोथावमोन, घिजों बानायनाय ओरैबायदि गोथाव जादोंना। आं जमेट'आव खेबसे जाखांखाबायमोन बिहरनानै, आं जाफैबावथारबाय आरोना एबार फैनानै। बिराद गोथाव जादोंमोन। ओमफ्राय चिजनि मम'आहाय चिजआ एसे खम जादों आरोना, आं मोजां मोनाखै बारा, खिन्थु पाव भाजिया गोथावमोन। माया कफि लोंबाय, कफि लोंनो होननायखाय। ओमफ्राय आंहा नै सुपखौनो लोंबाय आरो, सुपखौ गोथाव मोननानै कफि लोङासै आं। जेखुनु जाया लाबानो जायोलै, लालाबायल'। 650 गाहामनिखौलाय अबावथो बायनो हालाबायनांगौ। माने फंबायनि स्कुलावहाय नैबे बिदिखौ लांनांगौ नालाय, ओमफ्राय बेखौनो मामिजों आंजों नायफैदों आरोना, बिहरदों नालाय। ओमफ्राय दा फैनानै लांसै, ओमफ्राय बे जायो दा लांसिगोन आं टिउसननिफ्राय लाबोखांबा आजाखौ। ओमफ्राय जोंना दा आजाखौ लायगासिनो टिउसना 6:30आवसो गयो नालाय। ओमफ्राय जों साइन्स कलेजनिफ्राय थाबायबोबाय आरोना, दा थांगासिनो जोङो आजाखौ लायनो। ओमफ्राय दा बेना माबा प्लान्टबो लांफानांगौनो, दा बेखौ लानानै थांसै। आजाना टिउसन गनाय टाइमा जायाखैमोन, थ' बेनिखायनो जोङो दसे अर सायनानै आजाखौ नेबाय थाबाय आरोना टाइम जाजासिम। जों एसे थाब सहैग्रोदोंमोन नालाय थाबायै थाबायै, बेनिखायनो जों दसे नेथ'बाय अर सायनानै। टिउसन गबायना? टिउसन गबाय लाड्डुना। ओमफ्राय जोंहा टट' मोनबाय नालाय, टट'जों थांगासिनो। थाबायनो बाबायना लाड्डु। मानसिया नायखादा। बे दखानाव लाखिदो। ओमफ्राय दा न'आव सफैबाय आङो। न'आव सफैनानै ओमफ्राय दा नै पनिर माबा माबि ओंख्रि संलाबायनोसैलाय आरोना। जोगोनारजों
पनिरजों खोमा जोगोनारजों पनिरजों संलाबायनोसैलाय मिरामिस नालाय दासान्दि नै जोगोनारा बिमाया हाना दोनबाय सामब्राम बानलु थांदो पनिरा बोरोथाय नुवासै आं माने बिराद गोजांगोदाय ओरैबायदि गोजांनाय आं बिसिनो सि जोमनानै दंमोन नालाय आङो कम्बल सिङाव ओमफ्राय जि गोजांनाय मोनबाय आजां गाजां गाजां संसै दा माबायदि सङो जोगोनार पनिर जाफेरबायाखै दिनैसो जाफेरनो नागिरदों आरो मालाय ओंख्रि संनायनि ब्लग लानो नागिरनायाव खारलायनानै थांनानै होलायबाय ओरैबायदि आनलाखि ना आं मानसिया डेन्जार आनलाखि